नंगौ बिटिआरआव फिन आरोबाव मानसि गावथारनाय जाथाय नंगौ आं नैबे समाव दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाहारबारि हाग्रा ओनसोलाव नैबे समाव दङ आरो थांनाय हरनि समाव फुंबिलि 3:30 रिंगायाव नैबे जाहारबारि ओनसोलनि गियानिफोर गामिनि सासे सुबुंखौ हाग्रा बिफाना गावनानै जिउ फोजोबनाय जाथाया नुजाथिदों नंगौ गियानिफोर गामिनि हेमन्त नार्जारि मुंनि सासे सुबुंखौ हाग्रा बिफाना गावनानै जिउ फोजोबनाय जाथाया बे समाव नुजाथिदों नंगौ नैबे समाव ओनसोलनि रायजो राजाफोरा जाथायखौ लानानै गोबां दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों बे समाव नैबे जाथायथिलियाव नैबे जाहारबारि ओनसोलनि जा गियानिफोर गामिनि हेमन्त नार्जारि मुंनि सुबुंखौ गावथारनाय जाथायथिलि बे जाथायथिलियाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गामिनि रायजो राजाफोरा फैनानै गोबां दुंहाव थासारि सोमजिनायखौ बे समाव नुनो मोन्दों बे समाव जाथायनि सोमोन्दै जायगायाव थानाय माखासे सुबुंफोरनि गेजेरजों मिथिनो नाजागोन आरो नैबे समाव दङ बिथांनिनो जाय सुबुङानोखि थांनाय हरनि समाव जिउ खोमानो गोनां जादों हेमन्त नार्जारि बिथांनि अनसुलि बिसि बिथांनि गेजेरजों जाथायनि सोमोन्दै माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो नाजागोन आरो बिथाङा बे जाथायनि सायाव गावनि न'खरनि बा गावनि थाखाय मा न्याय नागिरो सोरखारनि फारसे मा दाबि दैखाङो जों बिथांनि गेजेरजों मिथिनो नाजागोन फिसायखौ खुनि खालामदों बेखौ साख्रि सिफायनांगौ मा होनदों फिफानि नामा मालदांनि फिसाला मैगंमा गावग्रानि फिसालानो बियो आंहा दिनै फिसाया बिदा फंबाय गैया हारसिङैसो आरो फिसायाबो हिनजाव गोजा सानैल' आंहा दिनै गभर्नमेन्टनि न' लुदोंमोन बेबो लुफुंनो हायाखै आद्राजो जानानै दङ बेखौ सोर लुगोन आंनो न्याय नांगौ आंनो फिसा सानैखौ फिसिनो थाखाय मोनथाय नांगौ आरो बियो बे मानसिया जाय खुनि खालामग्रा बेखौ जिउआव मालाबाबो गावखौबो बेबायदि खालामफिननांगौ साख्रि सिफायनांगौ फासि अर्डार होनांगौ आं दानो नांगौ बे मानसिखौ आङो जायगानि मानसि फरेस्टआबो दिनै कन्टेक्ट जानानै गावसोरनो बारहोयो गावसोरनो साइकेलखौ फानहरफिनो साइकेल फानहरनायावसो आं दिनै आंनि फिसाया राहा मोननानै बोनानै जायो आरो गावसोरनो कन्टेक्ट जानोसै आरो बारहोनोसै आरो गावसोरनो हमसै आरो वाल बारहो फानहरो नोंगौ सार बियो कारेक्ट आंनो दिनै नांगौ आं फिसा सानैखौ खांनो थाखाय आंनो सरखारनिफ्राय नांगौ फिसाजो सानैया बेसेबां फरायो सासे 6आव सासे 4.5 बोसोरल' दासो एलपिआव फरायहांनाय 4.5 बोसोरल' सासे 6आव मोनबाय आरो आंहा दिनै अपारेसन फिसा सानैनो आंना जाब बुंनाय जायो सानैबो आंहा सिजारिं जानायसो आंहा आथिं सानाय दङ मावनो हाया खानायानो थानो हाया बिदा फंबायबो गैया आरो आंहाबो बिदायानो सासेल' आंखौ नायनो थाखाय आंहाबो बिदाया मोनथाय गैया राहा गैया आंहाबो बिदाया आं दा आंनो बिटिसि माबाया सारा आंखौ अननांगोन नायनांगोन आंनि फिसा सानैखौ खांनो थाखाय आंनो राहा हरनांगोन मोनथाय नांगोन आंनो